हेलौ मा अखाफोर मा जाखो नोङो मानो लामाफोरखौ मोजां नायनानै थाबाया थै जेबो जायाखैलै आं आथियावसो एसे दुखु मोनदों नों थानायावलाय आं मा जानांगौ जिउखौनो गनाय बायदिसो मोनलायबायमोन आं जाबाय दे आं जेबो जायाना सना दिनैनिफ्राय नों जेरावबो ओंखारनो मोनला मानो गिनायसो मोनबाय आं नोंखौ थोद जाम्बि आं जेरावबो ओंखारनो मोनाबा दानो आं खामानिफोरखौ मावनानै रां बुथुमना लायाबा उनाव बोरै जाहोगोन नाङा आंनो नों थाबा आंनो जेबो नाङा बोरैबा नों आंखौ गारना थाङोबा आं मादि थागोन नोंखौ हाबा खालामनो मोनबासो थैगोन आं हो मा बुंदों नोंहो नोंखौ आइदै साबाय सना आयै साबाय हो इसेल' सादों सना थांसै थौदो मानो होमबा इयाव थाबाय थानोसै थ' होमबालाय थौदो बहा थांनो आफा लोगोफोरजों एसे बेरायनो र' आफा अखाफोर फिसा नों बेबायदि बेकार सानबेसे थानो माबाफोर खामानि नागिरना लायाबा उनाव माब्रैहाय सोलिनो आफा आंबो बे खोथाखौ साना नङा सानो उन्दैनिफ्रायनो नोङो आंखौ आसि थुयै थुयै फोरोंबोबाय आंबो बेखिनि अननायखौ होनो नाजागोन आफा नों जिंगासिनो नाङा आं बे साननैसोआवनो माबा मोनसे नङा माबा मोनसे मावगोन आफा आं नोंनि सायाव फोथायनाय दं आफा थां थाबैनो फै जागोन दे आफा आं थाबैनो फैफिनगोन थां अखाफोर नों रिता नों एफा गोबावनि उनाव दिनैसो हाय नोंखौ दिनैसो लोगो मोनना जोबोर मोजां नांदों उन्दैयाव जों गेलेनायफोरा सानैजों स्कुलाव उन्दुलायनाया आं जोबोर गोसोखाङो बेफोरखौ औ थारैनो जोबोद रंजानाय सममोन ना औ बेलाय सोर बियो जोमै आंनि गार्लफ्रेन्ड नों गार्लफ्रेन्ड लाबाय औ माने जों सानैबो उन्दैनिफ्राय जोबोद मोजां लोगो बिनिखायनो जोबोद क्लस ओमफ्राय अखाफोर नोंलाय सिगांलाय जोबोद मट'मोन माथो दालाय माथो पातलुसो जाबाय थै अ मोजां मोनबाय नामा थै बिदि नङालै जों दाबसे जायगायाव थांनि उनाव लोगो मोनलायसिगोन दे नोंसोरनि दिन दे अ दा बेलासि टाइम मोनबा फै दे सम मोनबा फैगोन आइदिलै बा बेलासि फैनो लेंलायलायदों
नाजागोन नो बिदि नङालै स्कुलनि लोगोसो बा गोदो उन्दैयाव स्कुलाव उन्दुयोमोननो आरो मा खालामनाय गावखौनो खोब साइसनि मोनाखैमोन बे आंनि हौवाजों लाइन मारिनो थै बेफोर उन्दैयाव जानाय उन्दैयाव गेलेनाय थ' थांसै थाङा आङो थै मानो बुजिया नोङो थ' थांसै आगोलाव समायला बे सिख्लाजों सिथाबलायला आंना अके बाबा जागोन दे थ' थांसै आरो जुदि बिदि खालामो आं नोंखौ माथो होखाला जागोन दे थ'दो हाब मा एसे गरमब्रा बोथोरालाय सालथे मायाव थागोन मायाव मागोनसो मोनलांबाय आं मा जाबावगोन बे गरमजोंबो उदैफोरखौसो बोरैबा मोनला बायदो गरमावनो मा जागोन साला उदै खालियाव बांद्राय साहा लोङोना नोङो फुङाव उदै खालियाव साहा लोंबा गेस्टिक जायो होद जायालै आंनिया ओंखारफिनगोनसो दालायो मानसियानो दुरबलबा है बहा जाया जानो बेफोरखौ बाद दि ओइ राजिब माथो अखाफोरनि एक्सट्रा फैदोंनो माथो आंसो लागोमोन बेखौ माबा मानसिखौ नुबा माबा मुबिसो खारा जाखाङो माथो आंना होद सुवाद मा बुंनाय जादों बेलाय नंगौ नङा जाखो नोंगौ सालथे नों दोंजागोनलै होद गोसोफोरखौसो बोरैबा मोनना लांबायलां होद बिदि जायो आरो मेम नोंलाय बिदि जालायनो मैयासो नुदोंमोनलै आं भाइ बै लामायाव नोरिया फैबाय थादोंमोन ना बैया नुदों आं बुस्थुखौ बैथिं साइडआ नुदों आरो बुस्थुआ मोजांथारमोनलै मा जाबावगोन बे गरमाव अखाया हानाय नंला बायदि मोनदो हनै अखाफोरनि गार्लफ्रेन्ड फैदो बहा थांनोलै जोमाय बहा थांनो बै दखानावसो थांनो फैदोंमोन आं नोंसोरलाय माथो खालामबाय थादों मालाय अखाफोरा साख्रि मोनबायनो नोंसोरलाय माथो खालामनो सानखो हाब नोंना बयफ्रेन्डआ साख्रि मोननायखाय जोंखौ डाउन होदो नामा नोंनाबो बारा दिन गैला बियो साख्रियाव थांनानै एक्सखौल' गमगोन नों बेयाव थांनानै मा पात्ता मोननो पात्ता मोननाय नङा बियो मा जागोन गाज्रि मोनबाय नामा थांसय थांसै आरो हे जाबायलै गाज्रि मोनबाय खोमा आदै मा नायबाय थादों अ जोमै आं एसे निउसखौ नायबाय थादों अखाफोरा माला फैगोन आदै एना एसे मोनागोन जोमै नों फन खालामाखै नामा आदै आं खालामाखै दहाय थांनाय समाव खनसे गारि गाखोबाय होनना खिन्थाहरदोंमोन दे दा फैगोन दे आदै बेयावसो दं माथो ओइलाय आं नोंखौ लोगो हमनो फैदोंमोन जोङो मानो आंहा नोंजों रायलायनो समानो गैया आरो नोंहाथ' गोदान मोजां मोननाय मोनबाय दा आंनिफ्रायबो समायनासिन आरो आंखौ मानो लोगो हमनो फैबावदों
जोमै नों बेफोरखौ मा बुंलाबायदों? नों जि खोनादों आं बेखौनो बुंदों। दिनैसिम दान मोनसेयानो जाबाय, ना खबरखौनो लायो ना मोजांखौनो रायलायो। आंहाबो गोसो जायो गुबुनफोरबायदि बेरायनो रायलायनो। मा साख्रि मोननायखाय नों दामि जाबाय नामा? जोमै मा बुंदों नों बेफोरखौ? दिनै आं आंनि जुलिनि खोथासो रायलायनो फैदोंमोन आरो नों आंखौ बिदिसो बुंबाय। बाद हो, नों आंखौ बिदि बुंना बुरखायनो नागिरदों नङासै? जेबो मिन्थिनो आद्रा गैला आं नोंखौ। जि जाबाय जाबायसै, दिनैनिफ्रायनो आंखौ डिस्टार्ब खालामनांला। आं बे मोजां मोननायनिफ्राय गोजान जानोसै। जागोन, नोंनि गोसोआनो आंनि गोजान जानो थिनबायबा आं नाजागोन। नाथाय आं नोंनि मुंखौ बे गोरबोनिफ्राय मालाबा हगारनो हानाय नङा जोमै। बे नोंनि खोथा अखाफोर, दिनैनिफ्रायनो आंखौ कल आरो मेसेज खालामनांला। थादा आं थांसै।